बिनि बिसयथ' जों दिनै नंगौ जोङो गासै आंनि लोगोजों लोगोसे 14 जन UPPL जयेन जाफैदों। दा राजनितिक भाबै सोरबा BPFनि सायाव BPF राजनितिक दोलोनि सायाव जेबो गाज्रि मोननाय गैया आरो BPF राजनितिक दोलोनि दैदेनगिरिफोरनि सायावबो जेबो जोंहा गाज्रि मोननाय गैया। खार'ना बेनोल' माने थांनाय 3 तारिख खालि जोंनि देबोरगाव ब्लक BPF हिसाबै जोंनि देबोरगाव ब्लकनि आफादगिरि मानगोनां गिलबार्ट सारआ जोंनि सायाव माखासे नंखाय इलेक्सन लाबोदों। दा बेफोरनि थाखाय जोङो दुखु मोननाय जादों एसेब्लाबो। नाथाय जों बेनि सिगां जे माबा मोनसे सिन्था धारा जेबो खालामाखैमोन। जों बबेबा राजनितिक दोलोआव जयेन जागोन होननानै नंगौ हय जोङो रायज्लायनाया रायज्लायदोंमोन माने जयेन जानो होननानै रायज्लायाखै। जोङो आसामनि केबिनेट मन्त्रि बिस्वजित दैमारि सारजों माखासे खामानिनि थाखाय लोगो हमनानै रायज्लायनाय जादोंमोन। दा बेफोरखौनो लानानै जोंनि देबोरगाव ब्लकनि आफादगिरि मानगोनां गिलबार्ट सारआ बेखौ माखासे नंखाय एलिगेसन लाबोदों। दा बेनि सायाव जोङो दुखु मोनलायनानै नैबे डिसिसनखौ लानानै जों जयैनो माखासे सिन्था खालामलायनानै दिनै UPPL राजनितिक दोलोआव जयेन जाफैनाय जादों। दा बेनो ओरैनोथ' नुनो मोनो BPF दोलो हिसाबै गाबथानानै थानांगौआ गोब्राब। माने समजों लोगोसे गासैबो रायजो राजाफ्रा UPPL दोलोआव लैहोर लैहोर फैगासिनो दङ। दा जों नुनो मोनगासिनो दिनै एसे गाबोन एसे BPF दोलोखौ नागारनानै UPPL राजनितिक दोलोआव जयेन जानायखौ सानफ्रामबो नुनो मोनगासिनो दङ। नोंथांमोना साबेसेसो जयेन जाफैदों? जोङो दिनै जोंनि माखासे गोजौनि दैदेनगिरि सासे दं कबिरन्जन सार, लोगोसे जोङो आंजों लोगोसे 14 जन, जों गासै 16-17 जनसो जोङो दिनै UPPL दोलोआव जगदान जाफैबाय आरो। थारैनो BPFनि दैदेनगिरिफ्रा नोंथांमोनखौ माखासे बेलायाव खाबु होआ नामा? बेनि बेलायाव मा बुङो? बेफोरखौ दिनै समाव आं जेबो बुंथ'ला। माखासे खाबु मोनोब्ला बेफोरखौ बुंनाय जागोन।